गिबियावनो आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। दिनै आङो फार्स्ट टाइम ब्लग लानानै फैदों नोंथांमोननि गेजेराव। बारा बुंनो रोङा, एक्सपिरियेन्स गैया, थेवबो आं नोंथांमोननो माखासे जिहेथु आङो दिनै मोनसे धला सदिया जोङो जायखौ भुपेन हाजरिका सेतु होननानैबो मिथिनाय जायो, जेरावनाखि जों बयबो मिथियो इण्डियानि सबसे लावसिन ब्रिज होननानै, जों बेयाव दिनै थांनो नागिरदों। बेनिखायनो आङो जास्ट माने माखासे जारिमिन जानानै थाथों होननानै आं नैबे भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों। दा लोगोसे नोंथांमोना आंजों लोगोसे आं मा मा जायगा दिन्थिलांगोन, धला सदिया जोङो पासिघाट जाना थांगोन, लोगोसे जोङो डिब्रुगड़खैजाय ओंखारबोगोन। दायो जोङो थांगासिनो सिमेन्ट सापरिनिफ्राय। आङो भिडिअखौ लानाय समावहाय भइस रेकर्डिं खालामफानाय जायाखैमोन, बेनिखायनो आङो दा भइस डाबिंसो होनाय जादों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। आङो माने नैबे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो दिन्थिजोबनो हानाय नङा, मानो होनब्ला गासैखौबो दिन्थिजोबोब्ला बिराद गोलाव जागोन। बेनिखायनो आङो सर्टैबाबो नोंथांमोननो आङो दिन्थिलांनो नाजाबाय थागोन। माखासे मोजां मोजां जायगाफोरखौ नोंथांमोना नुवाखैब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। दायो जोङो अरुणाचल मोनबाय लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ। दायो जोङो रानाघाट दालां मोनबाय। बे रानाघाट दालाङाव जोङो रानाघाट दालांनि माखासे भिउफोरखौ नुथायफोरखौ नायनो होननानै रानाघाट दालाङाव जोङो दसे गारिखौ लाखिथ'नानै ओंखारनाय जाबाय आरो जोङो भिउफोरखौ नायनाय जाबाय। आं नायनायजों लोगोसे नोंथांमोननोबो आङो नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांबाय। नै फंबायमोन दङ आंजों, बिथांमोनाबो भिडिअ लागासिनो, नै मोसादों। जोबोद माने खुसि जादों आरो बे रानाघाट दालांखौ नुफैनानै। नै भिडिअ लाग्राफ्रा लागासिनो, बिथांमोनाबो ब्लग चेनेल दङ, बिथांमोनाबो गावबा गावनि चेनेलाव बे रानाघाट दालांनि सायाव बा जोङो बेरायनायनि सायाव भिडिअ होगोन। नोंथांमोना बिथांमोननि चेनेलावबो थांनानै चेक खालामनानै नायहैनो हागोन। आं बिथांमोननि चेनेलखौ भिडिअनि जोबनायावहाय बुंनानै होगोन, नोंथांमोना थांनानै बिथांमोननि चेनेलावबो नायनो हागोन। दायो आंजों लोगोसे सोर सोर फैदों, जों साबेसे फैदों, आङो बेखौ नोंथांमोननो दासिमबो देखायथ'नाय जायाखै। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था, नोंथांमोना नुलांबाय थागोन। दायो जोङो रानाघाट ब्रिजनिफ्राय जोङो फैनानै दायो जोङो थाव सोनानै लाग्रोबाय गारियाव। थाव सोखांनायनि उनाव दायो जोङो धला सदिया फारसे जोङो थांगासिनो। भिडिअनि कुवालिटिया बांद्राय मोजां जायासै, मानो होनना बुङोब्ला आंनि मबाइलनि स्टरेजआ फुल जानानै होदोंमोन। बेयावनो आङो स्टरेजखौ खालि खालामनो थाखाय भिडिअनि कुवालिटिखौ आङो खमायनानै लादोंमोन। बेयावनो आं बांद्राय खमायफ्लांजादों, बेनिखायनो भिडिअनि कुवालिटिया बांद्राय मोजाङाव जायासै। दायो जोङो थांगासिनो, नोंथांमोना नायलांबाय था माखासे भिउफोरखौ। जोबोद मोजां अरुणाचलनि माखासे भिउफोरा। अरुणाचल होनबाथ' नोंथांमोना मिथिखायो, हाजो जायगा। लामाफ्रा माने जोबोद माने गेद्दा गेद्दि जायो, थेवबो जोङो बे गेद्दा गेद्दि लामाजों फैनानैब्लाबो जोङो माने गोबां गोजान जायगा जोङो माने बारबोबाय। दा बेनि उनाव जोङो नैबेयाव दान्दिसे जोङो रेस्ट लानो होननानै जोङो गारिखौ लाखिथ'नानै ओंखारनाय जाबाय आरो जोङो भिउखौबो मोजां मोननानै माने भिउखौ नायनो होननानै जोङो नैबेयाव लाखिथ'नाय जाबाय। आरो नैबे फंबाय सासेया जोंना मा खर'खौ माने गारि गाखोनानै एसे बोरैबा मोनदों, बेनिखायनो बैयाव जिरायनानै दं। आरो नैबेथिंजाय फंबायमोना फट' साफायदों, गावबा गावनि माने ब्लग चेनेल दं, बिथांमोनाबो ब्लग चेनेलाव भिडिअ होनो थाखाय भिडिअ बानायगासिनो। नोंथांमोना जोंजों लोगोसे नैबे भिडिअखौ नायलांबाय था, नोंथांमोननो बेनिख्रुइ साबसिन आरोबाव भिउ आं नोंथांमोननो देखायलांबाय थागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जों बबेयाव थांगासिनो, नाथाय गेजेर ससेयाव सासे फंबाया परशुराम कुन्द'खौ गोसोखांनानै होबाय। दा बेयावनो जोंबो माने गासिबो रायलायनायनि गेजेरजों माने परशुराम कुन्दआवनो थांग्रोनानै फैनोसै होननानै जोङो माने परशुराम कुन्दआव थांगासिनो। परशुराम कुन्दआबो जाबाय मोनसे ओरैबायदि माने फेमास जायगा। बेयो मानि थाखाय एसेबां फेमास, मानो थाखाय मानसिफ्रा थाङो, बेनि सोमोन्दै नोंथांमोननो जेब्लानाखि जायगायाव सहैगोन अब्ला नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन। दा नोंथांमोना नायलांबाय था, नै जों दा थांगासिनो। लामाफ्रा माने एसे गिथावना, नै हाजोआ गिसिखानानै ब्लक जानानै दंमोन। दा जोङो एसे साइडजोंसो फैनांगौ जादों।
जोङो दा थांगासिनो नै परशुराम कुनाव भिउफोरखौ नायना लादो नोंथांमोना माबायदि। दा जोङो नैबे भिउखौ मोजां मोननानै दसे जोङो गारिखौ लाखिथ'नानै माने भिउखौ नायनो होननानै जोङो गारिखौ लाखिथ'नाय जाबाय। दा जोङो माखासे भिउफोरखौ नायगासिनो, नोंथांमोनाबो नायलांबाय था बे भिडिअनि गेजेरजों। नै फंबाया जोंना सासे ब्लगार, बेबो भिडिअ बानायगासिनो। बिथांनि चेनेलखौ आङो भिडिअनि जोबनायाव बुंनानै होगोन। बिथांनि चेनेलावबो थांनानै नोंथांमोना माखासे भिउफोरखौ नायनो हागोन। दा जोङो थांफिनसिगोन दसेनि उनाव परशुराम कुनाव जों थांसिगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। नैबे सासे फंबाया माने हारसिंनो सिरि सिरि माने माखासे भिउफोरखौ नुनानै सोमोनांदों। माने बिराद माने गोथौ गोथौ माने बाथ्रा बिथाङा सानदों आरो जेनेबा हाजो सायाव माबोरै कारेन्ट लाबोनाय बायदिसिना माने बोरै सोमजिखो बेबायदि हाजो, माने बिथाङा माखासे नुथायफोरखौ नुनानै माने बिराद माने गोसो सिंजों माने सानखुमागासिनो आरो जोंबो मिथियाखैमोन बिथाङा जे बेबायदि सानदों। बिथाङा बिराद माने सानखुमागासिनो आरो। दायो जोङो थांगासिनो, बारा गोजान गैला परशुराम कुन्द'आ। जोङो परशुराम कुन्द'आव मोनथारसिगोन। दायो जोङो परशुराम कुन्द'आव जोङो हाबलांसिगोन। माने जोङो लामाखौ नुनानै माने गिनाय मोन्दों आरो गोसोआव गिनाय मोन्दोंमोन। माने गारि थांजागोन ना थांजाया, माबोरै थांगोन, माने लामाया माने जोबोद माने गिथावना आरो। थेवबो जोङो बे लामाजोंनो थांनाय जासिगोन, थांगोन। नोंथांमोना नायलांबाय था। दायो जोङो फैयै फैयै नैबे ब्रिजखौ मोनबाय। बे ब्रिजखौ बारनाय लोगो लोगोनो जोङो मा मोनगोन, परशुराम कुन्द'खौ जोङो मोननाय जासिगोन आरो। ससे थांबावबानो मोनो। नै दाना जोङो वेलकाम टु परशुराम कुन मोनदों। नैबेनो जाबाय मा परशुराम कुन हाबलांग्रा लामानि नैबे गेट। जों दायो हाबलांसिगोन। परशुराम कुन हाबनाय लोगो लोगोनो जोङो माने वालाव नैफोर माखासे सावगारिफोरखौ जोङो नुनो मोनगोन। आंबो एसेबां मोजाङै मिथिजोबा बेफोरनि सायाव, बे सावगारिनि सायाव। नोंथांमोना मिथिगौ जानो हागौ, जुदि रामायण महाभारतखौ नायदोंबा नोंथांमोना मिथिगोन। आङो बांद्राय मोजाङै मिथिया, बेनिखायनो आं नोंथांमोननो बेनि सायाव जेबो बुंनाय जानाय नंला। नोंथांमोना जास्ट माने सावगारिखौल' नायलांदो। बिथांमोना मेंबाय, दसे जिरायदों। माबोरै मोनदों फैनानै? बा बिराद लामायानो एकदम देन्जारसो। बै मोनसे लामाजोंसो थांनांसिगोन, ओमफ्राय बै हाजो गोजौजों थांला। जोबोद देन्जार। नुवाखै बेबायदि लामा। ठीक है, रास्ता खराब है बहुत। जिसका सावर से मन में वो आई है। दा जोङो मोनफैबाय परशुराम मन्दिराव। दा बेनिनो माखासे सोरगिदिं नुथायफोरखौ नोंथांमोननो आङो दिन्थिलांनो नाजागोन। बेजों लोगोसेनो जोंजोंनो फैफानाय बिथां सासे दङ, बिथाङा एसेब्लाबो मिथिगौ बे परशुरामनि सोमोन्दै। बेनिफ्रायनो जोङो माखासे बाथ्राफोरखौ मिथिनानै लागोन। लोगोसे नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों परशुरामनि सोमोन्दै बे बिथांनिफ्रायनो जोङो मिथिना लागोन। नोंथांखौ फैनो थाखाय खावलायबाय साखाथियाव। जोङो मिथिनानै मोनदों नोङो नैबे परशुरामनि सोमोन्दै एसेब्लाबो मिथिगौ। दा जोङो नोंनिफ्रायनो माखासे बाथ्रा मिथिगोन। लोगोसे रायजो राजा बिथांमोननोबो जोङो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायलांगोन। जोङो बुंनांगोन जों गोजाननिफ्रायनो फैदों, जोङो गोजान जायगानिफ्राय फैदों। आसलथे जोंनि मेन थांखिया बे नङामोन। दिनै फैनायनि मेन थांखिया जोंना धला सदिया, जायखौ जोङो भुपेन हाजरिका सेतु होननानैबो मिथिनाय जायो। दा जोङो बेयावबो थांगोन, खिन्थु जोङो नैबे परशुराम मन्दिराव जोङो फैग्रोनाय जाबाय। आंजों लोगोसे जोङो गासै सा-8 फैनाय जादों। नैबे आदा फैदों, बिथांनि गारिजोंनो जोङो फैदों। बिथांनि अननायावनो जों दिनै बे जायगाखौ नुफैबाय। दा नुफैनानै बिराद गोजोननाय मोन्दों। बेनिखायनो आदानिसिम आङो आंनि गोसो गोरबोनि अननाय, मोजां मोननाय आङो हाजासे जासिग्रोबाय। दा जों साबायखर जासिबाय। दा जोङो गिबियावनो बिथांजों आङो रायज्लायनोसै। दा जोङो माखासे बाथ्रा रायज्लायनोसै। जोङो मिथिना मोन्दों बेयाव जानुवारि 14
बैसागो जेब्ला मकर संक्रान्तियाव बेयाव मोनसे मेला बायदि जायो बेयाव फ्राय मिथिनाय बायदिब्ला 1.5 लाखसो मानसिया जमा जायो होननानै जोङो सासे बाबानिफ्राय जों मिथिना मोन्दों दा बेखौ आङो सोङाखैसे नैबे बिथाङा सोंदोंमोन सासे बाबानाव बे बुंनाय बायदिब्ला फ्राय बेसेबां होनदो माने 1 लाख 1.5 लाख मानसिया जाखायो आरो 1 लाख 1.5 लाखसो नोंथांमोनहाबो फैनो हागोन जेब्ला जानुवारि 14 मकर संक्रान्ति बैसागोनि समाव आरोखि दा जोङो माखासे बाथ्रा मिन्थिनोसै नोंथाङा ओरैनो मा फंबाय बुं जोंथ' बहुत गोजाननिफ्राय फैबाय बे जायगायाव नों फैनानै माबायदि मोनदों गोसोखौ दा आं जोबोर गोजोननाय मोन्दों मानो होनोबा बे जाहोना जादों जों गोबाङानो मिथिगौ बे परशुराम होननायखौ जेनेबा गोबां जोंनि माने मा होनो गोजाम जेनेबा बोराय बुरि जानाय जाहाथे जों गोदो रामायण महाभारत कृष्णला जों नायबोनो मोन्दों बेनि थाखायनो आंबो परशुराम होननायखौ सिनायो आरो माखासे जों काहानि आरो लेखानि दारै बिजाबनि दारै जेनेबा जिहेतु माने परशुरामखौ मिथियो आरो परशुरामनि सोमोन्दोआ बेनो आरो माने बे परशुराम जुनतु परशुराम कन होननाय जादों आरो परशुराम कन होननाय जादों नालाय बे माने तपस्वी भूमि आरो इयो तपस्वी भूमिखायनो इखौ माने परशुराम माने कन होननाय जादों आरो लोगोसे बेयाव बुंनो थाङोबा बेयाव स्थापना जानाया जेनेबा 1961 बे मायथाइयाव जानाय गासैयानो मिथिखायो माखासे महाभारतफोर नायगिरिफोरा बेखौ भिडिअखौ नायदोंबा बे मिथिखागोन दे बिनि शिशुआ सोरमोन बे महा गिदिर बिश्वआव माने मोनसे खोनानाय बायसाबाथाय जों माने बारा गोसोआव गैला आंबो गोबां नायदों आङो नायखमे 8 बोसोरसो जाबाय आङो नायनाया 9 बोसोरसो 8 9सो आरो माने भिडिअ आरो ओमफ्राय आरो माखासे लेखाबो जों नायदोंमोन रामायण आरो महाभारत कृष्णला बिदि नायदोंमोन आरो नायनानै जों मोननाय बायसाबा माने परशुरामा मोनसे इसोरनि मोनसे अबतार आरो विष्णुनि मोनसे आदि मोनसे अबतार आरो बे माने बिनि शिष्य बिराद गिदिर पितामा भीष्म आरो जोंहा महा संग्रामबो मोनसे खालामनो हानाय अर्जुनदो जानांनाय बेखौ जों नुबोनाय मोन्दों आरो लेखायावबो जों मोननाय जादों बे माने करण जायनाखि अर्जुनदो जेननानै माने अर्जुनदो बुथारजादोंमोन आरो थिरदो बे बायसायै जों बिराद गोबां मिथिनाय मोनो आरो दा आं बेखौ गोबां बुंनो साना जाहाथे माने आंनिख्रुइ गोबाङानो मिथिनायबो थायो गेदेर गोलाव माने बोराय बुरि बेसोरनाव आंबो माखासे सोंनाय बायसा आं बिराद मोन्दोंमोन खिन्थु एसे आंबो बावगारना दं बेयाव फैनायखाय आं गोसोखांदों जे बै उन्दै समाव आरो उन्दै समावल' नङा आं 2008 9निफ्रायनो बेखौ आं महाभारत रामायण कृष्णलाखौ बिराद मोजां मोनो माने गोदो जों उन्दैयाव मालायनि थिर गावलायनायखौ मोजां मोना होमबा गावलायनाय जेरै बिराद मोजां नुयो आरो अरखि जोंब्ल'लायनाय बेफोरखौ नायना बिराद मोजां मोनो नालाय बे रामायण महाभारत कृष्णलाखौ नायोमोन आरो बेयावनो जों माने बेखौ मिथिनाय जादों आरो बेनोमोन खोथाया आं बाराखौ बुंनो साना बेखिनियानो आं बुंबाय आरो लोगोसे आं बुङो जे गासै सोरबाफोर जुदि फैनो हानाय आं फैनायखौ आं एसे बुंनि फैनायनि जाहोना माने बेयाव जायनाखि जानुवारि मकर संक्रान्ति बेयाव माने 1 लाखनिबो बारा माने 2 लाखसोनि खाथियाव मानसि जायो बिदि होननानै मिथिनाय मोन्दों जोङो सासे बाबाजि बेयावनो दङ बे माने 39 एबा 39 बोसोर जाबाय दा माने रानिं जाबाय दं दा बेयाव जाहाथे बेखौ फुजिना दं आरो बे आंबो बिराद बेखौ आं साबासिदो जाहाथे माने इसोरा जोंनिया माने सैथो जुगावथ' इसोरखौ बांसिनानो जोंना मन्दिरावसो लुयो मानसिफोरा गोबां फुजिनायफोरा माने खालाय जालांसै बेखायनो बियो जाहाथे माने नेरसोन महरै थालांबाय थायो बेखौ आं लुबैयो बेनो आरो खोथाया आं बेखिनिखौनो बुंबाय आरो उनावफोर जुदि मोनसे मोजां लाबनो हानाय बायसा मोनोबा बेखौ आं बुंबावगोन आंबो मिथिनाय बायसा माने फरायफिनना फैनायबा हयथ' नायफिनना फैनायबा आं बुंबावनो हागौमोन खिन्थु आं बावगारानो आरो बेखायनो आं बेखिनिखौ बुंबाय आरो आं गोजोन्थों गोजोननाय थाबाय बिथांनिसिम बिथाङा जा मिन्थिगौ गाव मिन्थिनायखौ जोंनि सिगाङाव फोरमायबाय आंबो मोजाङै मिन्थिया बेनि थाखायनो बिथांनिफ्रायनो जा मिन्थिगौ बिथाङानो फोरमायलांबाय बेखिनियानो आरो बिथाङा गावनि चेनेलावबो माखासे मोजां आपडेट होगोन नोंथांमोना बिथांनि चेनेलाव थांनानैबो नायनो हागोन बिथाङा माखासे बाबाजोंबो रायलायनायखौ आं नुनो मोन्दों बिथांनि चेनेलावबो थांनानै नाय नोंथांमोना मदाराम अफिसियेल चेनेलाव बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय भिडिअखौ परशुरामनि सोमोन्दै नोंथांमोना एसेब्लाबो मिथिबाय जानो हागौ दा बे परशुरामाव जोङो मा माखासे नुथायफोर नुयो बेखौ नोंथांमोननो दिन्थिबावनोसै हानायखिनिखौ आरो बेनि उनाव जोङो दलासुदिया थांसिगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोना मिथिखाबाय बेयाव बैसागु समाव मकर संक्रान्तियाव मोनसे फेस्टिभेल जायो बेयाव फ्राय माने गोबां मानसि जायो होननानै माने मिथिनो मोन्दों फ्राय माने
1 लाख 1.5 लाख माने 2 लाख बेबायदि मानसि जायो होनना मिथिनो मोन्दों। बेनि गेजेरावनो इयाव गोबां माने हाजारनि बांसिन माने सादुफोरबो फैयो होननानै जोङो मिथिनो मोन्दों। नोंथांमोना फैनो हागोन जेब्ला बैसागो मकर संक्रान्ति बै सानखालि नोंथांमोना फैनानै माने नायफैनो हागोन आरो नोंथांमोनाबो नै नोंथांमोना नायनानै लाबावदो आरो माखासे नुथायफोरखौ। दायो जोङो बे परशुरामनिफ्राय जोङो थांसिगोन धलासदिया। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। जेसेबां हायो आं नोंथांमोननो धलासदियानि माखासे नुथायफोरखौबो आं नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजानोसै। धलासदिया थांनायनि सिगां जोङो एसे जानानै लाग्रोबाय। जोङो माने ओंखाम जानाय जायाखैमोन आरो फ्राय माने समा 4 बाजिबायानो। दायो जोङो थांगासिनो धलासदिया। गोबां माने गोजान लामा जों सफैबाय। नोंथांमोननो माखासे भिडिअखौ आङो दिन्थिजोबनो हायासै। लोगोफोर दायो जोङो धलासदिया ब्रिज सफैबाय। माने जोङो गोबां लेट जाबाय। बेनिखायनो जोङो खोमसि जानायनि थाखाय आं नोंथांमोननो बे ब्रिजनि नुथायफोरखौ आं नोंथांमोननो दिन्थिजोबनो हानाय नंला। अन्नानै नोंथांमोना निमाहा होदो। थेवबो आं नोंथांमोननो फिसा माने मोनसे फोरमायनो सानदों। माने बे दालाङानो जाहैबाय मा नोंथांमोना मिथिखायो जानो हागौ इण्डियानि माने बयनिख्रुइ लावसिन दालां। बे दालांनि लावथाया जाबाय 9.15 किल'मिटार। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट एन्ड शेयार खालामदो। गोजोन्थों।